दिनै आङो दिनैनि बे बाक्सा डिस्ट्रिक्टनि एजुकेटिभ मेलाव नुजाथिफैनो मोननानै आं गोजोननाय मोनदों आरो आं खुसि दे थारमाने बिथांमोनहा बे डिस्ट्रिक्टआ स्ट्रं खालामनो होननानै गावसोरनि डिस्ट्रिक्टखौ गोख्रों खालामनो होननानै माखासे माने रेजलिउसन पास दिनै खालामदों बिथांमोना ओमफ्राय जेसेबांनाखि आनसलिक दाफुंनो हायाखै बिथांमोना बेखौ थाबैनो दाफुंनो होननानै दिनैनि गेजेरजोंनो रेजलिउसन लानाय जाहैदों लोगोसेनो फाइनान्सियेलिबो माखासे सोर्सफोरनिफ्राय एसे कालेक्सन खालामनानैब्लाबो फाइनान्सियेलि एसे साउन्ड डिस्ट्रिक्टखौ साउन्ड खालामनो होननानै रेजलिउसन लानाय जाहैदों बेफोर माबाखौ बिथांखिफोरखौ आं साबायखर होयो आरो बिथांमोनखौ आं बिनि थाखाय जाहाथे गोसो गोथारै मोजाङै मावलाङो बिनि थाखाय आं बिथांमोनखौ खावलायनाय जायो आरो मोनसे खोथाया मा जोंहा पर्बत जरायाव जिबायदि थार्मेल प्रजेक्ट बानायनो नागिरदोंमोन जोंनि बर'नि माखासे हाखौ लानानै 3500 बिघा दा बे बेलायाव जोंनि बर' माखासे माने संगठनफ्रा अलरेडि होबथानाय खामानिखौ हाबाफारिखौ लाबाय थाखादोंमोन दा बिनि गेजेरजोंनो हयथ' सरकारा एसे गनायनायाव फैबाय दा बिनि थाखाय सरकारा बे जायगानिफ्राय बर'फोरनि बे 6 सिडिउलनि हाखौ अयनाय खालामा हला सेग्लाबा हला बा बले बर'फोरखौ होखारनानै दाबसेयाव गुबुनाव दोनहरा हलानो बिसोरनो थानायनि थाखाय जायगाखौ होफिननाय जाहैबाय आरो बे प्रजेक्टखौ बिथांमोना बे जोंनि स्टेट गभर्नमेन्टआ बेलेगाव लांनो होननानै थिग खालामनायखौ जों खोनानो मोनबाय बिनि थाखाय जों स्टेट गभर्नमेन्टखौ साबायखरसो जों दा बावहरनो लुबैयो रायजो राजायाबो जिहेतु बिनि थाखाय अहरह नांथाबदोंमोन जायफ्रा नांथाबबोबाय बिनि थाखायबो आं जोंनि अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसन जानानै आं हाजार हाजार साबायखर बावहरो बिसायख'थि होननानै बुङोब्ला बिसायख'थिया मोनसे पलिटिकेल हान्जाजों सोलिनाय मोनसे सरकारखौ सालायनो नाजाग्रा मोनसे पार्टि बिसोरो थिग बे हिसाबै बेयाव सिटिजेन हिसाबै बयबो राइट दङ होनांगोन भटखौ बयबो होनांगौ भटआथ' होनांगौ खिन्थु बिनि गेजेराव जों जिहेतु जोंनि अर्गानाइजेसना जोंनि बे अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसना मोनसे नन पलिटिकेल माबा नालाय अर्गानाइजेसन नालाय बे बेलायाव जोंनो बयखौबो नांगौ बयबो जोंजों सिथाबना थानांगौ जोंनिया जाबाय फुल फ्लेजेड बड'लेण्ड बिनाय जोङो दासिमबो फुल फ्लेजेड बड'लेण्डखौ जों मोनाखै जायनि जाहोनाव जों दिनैनि बोराय बैसोआवब्लाबो जों ओंखारफिनदों आरो जों बोरायाल' ओंखारनांगौ बे नङा सेंग्राब्लाबो ओंखारनांगोन जों जगदानाव फैनांगौ गासिबो फैनांगौ पलिटिकेल हान्जा थाबानो पलिटिकेल हान्जाजों थाबथानानै पलिटिकेल हान्जायाव बारसोमनानै सिथाबनानै थानानै ओइ जों बिसोरजों थाङालै बिसोरबो पलिटिकेल हान्जा जोंखौ बिदि दासान जोङो बर'फोरनि थाखाय आलादा बड'लेण्ड रायजोखौ जों सोरजिनोसो थांगासिनो दं बे बेलायाव जों गासैबो फैफानांगौ ओमफ्राय पलिटिकेलि नोङो जोंनि काउन्सिलखौ जाय पार्टिया सालायनो थाङा मानो बेयाव नोंहा सोरखौ मोजां मोनो नों बेखौ मदद हो जोंहा बेयाव खुनु खोथा गैया जोंनि गेजेरावबो जेसेबां मावथिफोर दङ बिथांमोना गावबा गावनि गोसोजों जायखौ मोजां मोनदों जायखौ प्रिफार खालामो गावबा गावनि गोसो बायदि भटखौ हो जों बेखौनो खावलायो बेयाव सिंजों सिं ओरैबायदि सोंलायनाङा जे नों मायाव होखो आं मायाव होदों बिदिखौ सोंलायनाङा गाज्रि बुंलायनाङा गावबा गाव मोनसे माबा थायो गावबा गाव निजा निजा बेक्तिगत माइन्ड थायो माइन्डसेट बे हिसाबै गावबा गाव सायख'ना होथों नाथाय मोजांखौ सायख'ना होथों बेखौल' आङो सेन्ट्रेलनि सासे जिएस जानानै अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसन जानानै आं खावलायहरनाय जायो बे बिथिङाव जोङो जिथुके जोंनि कमिटिनि आवगोलनि आफादगिरिया रिजाइनेसन होनानै जोंनि आफादगिरि मासिया खालि जाना दंमोन एथबाव दंमोन दिनै बेखौ जोङो डिस्ट्रिक्ट हिसाबै एक्जिकिउटिभ जिरायनानै जों फुल फ्लेजेड खालामना लाबाय बेवहाय आंखौनो कृष्णकान्त बसुमतारीखौनो माने होनाय जाबाय आरोखि आफादगिरि बिबानाव प्रेसिडेन्ट बेथ' जोंहा मिरु आफादा बिनि खामानिनि सायाव अहर सम्पर्क लाना खामानि मावबाय दं जेन' दिल्लीयाव मेम'रेन्डाम हैनाय मिनिस्टारफोर लोगो हमनाय बेफोर हाबाफारिया जोंहा गोबां जाबाय दं आरो जाबावनायनि फारियाव दं ओंखायनो जोङो जे जोंनि डिमान्ड आद्रा थानाय बड'लेण्ड बे बड'लेण्डनि हाबाफारिखौ जोङो बे बोराय बैसोआवबाबो मावनो थाखाय मावफुंसारनानै जाहोनो थाखाय जोङो नाजाबाय दं बे जोंनि माने एकदम एंगारहायै डिमान्ड ओंखायनो जोङो
बर' जाथि हिसाबै जोंनि बड'लेण्डखौ सोरजिनायनि जाहा मिजिङा गासैबो बर' जाथिनावनो दङ। औ बेनि थाखायनोथ' जोङो दिनै जोंनि अर्गेनाइजेसनखौ जों गोख्रों खालामनानै बेयाव जोङो मिनिस्टारफोरखौ लोगो हमनाय, अलरेडि जोंहा प्रेसिडेन्टनो मेम'रेन्डाम होनाय, प्राइम मिनिस्टारनो मेम'रेन्डाम होनाय, हम मिनिस्टारनो मेम'रेन्डाम होनाय, बेफोर खामानिया जाफुंलांखाबाय। लोगोसे जोंखौ आरो गेजेर गेजेर दिल्लीयाव थांनायनि थाखाय बिथांमोना बिथोन होखादों। बे लेखा जों दिल्लीयाव थांनानै गेजेर गेजेर खबर लाहैबाय दं।